खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै दिनै जाहैबाय बुधबार आरो बुधबारावहाय उदालगुरि बाजार जायो बिराद गिदिर जायो दिनै सानसे थागोन आरोना बे बाजारा थ' दिनै जोङो बाजाराव थांनो नागिरदों मा मोनो लाबोनोसै ओमफ्राय आंहा उदालगुरि बाजाराव थांनाया दिनैजों साननै जानोसै आरो बिराद गिदिर ओमफ्राय दिनैथ' बोथोरा बिराद गरमबो नायनोसै माबायदि जायोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दे नै दिनै सान्दुं गोसाथार बिरादनो बाजारावथ' थैखागोनसो दिनै मानसि बुरजाजों माजों बांद्राय गरम मोनो ना नोङो गरमखौ सहायनो हायो दा हायो गोसोनि खोथासो बानाय मोनबा हाया ट्रेन फैदों खोमा ना फैदों ओमफ्राय लास्ट टाइम आं जेब्ला उदालगुरि बाजाराव थांदोंमोन आङो माने शक जादोंमोन आरोना आं मालाबाबो फैफेराखैमोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिब्लाबो बिराद मानसि जायो ओमफ्रायो जायगायाबो एरियायाबो बिराद गिदिर ना आंथ' माबाखौ होनदोंमोन राजाखौ होनदोंमोन जे बेयावहाय मालाबा आं गोमालायगोनसो होननानै ओमफ्राय दिनैथ' बिराद गरमबो बांद्राय गोबाव थानो हानाय नङा राजा खोनाबाय बांद्राय गोबाव थानो हानाय नङा जाय जिनिसखौ लांनो फैदों बेखौ लानानैनो ब्लड न'आव फैफिनखागोन जायगा मोनखानाय नङा बेयाव गालाङाबा सिगाङाव हाबला सिगाङाव गैला जायगा सिगाङाव गैला दे होमबालाय नाय मालाय आखाया खालि खालि बेहा आहासोनि मना बेग साथा जागायबायानो नै उदालगुरि बाजारा बेनिफ्राय बेनो हांसोआ Tora 320 nya 320 हांसो हा কি হা এইটো mati ha নহয় বেলেগ হা থাকে ন নামটো কি হা পাতি হা মাবালে itu gimana Jora jatuh beleg-beleg ini juga pati angsa senglai na sengor Baru tuh gimana? Zura? Mangsa? Mangsa? Lokal? Sambil Zura? Kemana? Mana maju ni sari kita orang mungkin kan? Kemana bayi sih bro? Mana silang kumana tu bro? Mari silang kumana. Nilai baru. Beda ni. Di baru yang ini? Buria ni. Buria ni iran naik. Lain mana ni? Program semua bagia. Buria ni. Soja? Kemana mau dia? Kemana dah satu. Sisi kan malai ha. Malai? Oh ni biar kau dong. Belum dibelian ke? जोङो हांसो मोनबायबो खारबोबायबो हांसो फिसिनोसैनो जोंना नाजाया नायनोसै ओमफ्राय आंहा फिसिबाथायथ' जानो बायो बेहा निउ इयाराव जानायनि प्लेनजों फिसिनो नागिरदों आरो खिन्थु आं दा फिसिनाय नुला जानो बासिगोन बबाव दोननो बेखौ दा खिथानो थिनदों ना आंसो लानांगौ अ दे थैयो थागोन दे
cute cute नुथारबाय आङो मारै जागोनलै बिसोरखौ दा cute cute नो बा मिशन सक्सेसफुल ना मिस्टार गोलोमजोब्बाय ओमफ्राय नोंबो आदार खालाय गारनांनाय नंलाय बार नाम दोनजोबना लानांगौनो दायो जोंहा हांसोखौ मोनबायबो ओमफ्राय होलांथारनोसैबो न'आवहाय हांसोखौनो लांनो फैदोंमोन माने जोङो ओमफ्राय जोंना मिशना सक्सेसफुल जाबाय आरो दसे बेरायनायावनो गोलोमजोब्बाय बिराद मानसिमोन भिडिअबो बांद्राय लानो हायाखिसै दायो जों न'आव थांसै आरो सफ लानांगोन दे हांसो गाबनाय खोनाखादों किट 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 गाबसोखै दं मारो सानखाबाय आं जि स्पिडाव थांखादों नोङो आयु आरो गारनानै थांबाय होननानै मना लानायजों साथा हमनायजों लेट जालांदों आंहा थाबायनाया बिराद भिर सिङावथ' बिराद भिर जायगा गैया पार्किं खालामनो थाखाय गोजानावसो दोननांदोंमोन लामानि ओरैजायबो जायो बाजारा दिनैथ' सानसे थागोन ना बे थायो 5टासिम थागोन 5टासिम फिसा फिसौ थाहैगोन किट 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 होनबाय थादों दे खिबायबो नामाथाय खिबाय दा दाना थांनानैहाय नों बिसोर थाग्रा बानायनांसिगोन ना जाम्बि बायदि गाबनायखौ सोलोंबाय थादों बैनिफ्राय लानानै बिसिम जाफैयोना बाजारा बा जोंथ' बेरायाखिसैनो हाखानाय नङा आं फैखाबायमोन नै फन फैदों आइनि र' दैया थांबाय सफ लायनो आंनि थाखाय माने गासैनिबो थाखाय आरोना आंथ' गय जानायखौ गारबाय दाखालि गय जानानै आङो ओरैबायदि मोन्दोंना माने मेगनखौनो नुवा मोनलायलायदों आरोना ओमफ्राय बै दिनखालिनिफ्राय आं खोमाथिबबाय आरो गय जाथारलाहाय होननानै गोदोबो गयखौ गारखाबायमोन आङो 6 मान्थ जाबायमोन गय गारनाया ओमफ्राय बिदिनो हाबानि सिजन सफैबा हिन्जाव गोदाननिफ्राय गय जानोसै मानोसै होननानैनो गय जाफ्लाङैनो जाबाय थानाय जायो आरो ओमफ्राय दा आङो गारथ'नोसै होननानै सानबाय आरो गाज्रिखाबो गय जाबाय थानाया ओंखायनो सफखौनो लायनोसै आरो मालाबा बेदर जाबा खुगाखौ बोरैबा मोनो नालाय ओमफ्राय आंथ' बिदि दाउ अमा बोरमा जेबो फिसिनो मोनफेराखै माने न'आवहाय जोंहा मोजां जायगाबो गैखायामोन नालाय ओंखायनो फिसियामोन आरो आंथ' उल्था गामियावहाय आबैमोननाव थाङोबा गिलायलाङोसोमोन मानोथाय मिन्थिया जेखौबो गियो मोसौ गियो मायो माने जेब्लासिम बिसोर माने खाथियाव सफैया अब्लासिम माने गिया आरोना खिन्थु खाथियाव सफैबानो सौसिगोनदां ओमफ्राय दाउफोराबो खेबसिगोनदां बिदि जायोमोन आरो ओमफ्राय दासो एसे गिनाया खारलांबाय आरोना थेवबो आङो फिसिनो रोङा आरो 100 थाखानि चकलेट लाबोबाय आं आयु मा चकलेट हांसो जानो थैगोनसोलै हांसोआ चकलेट जागोन आं जानोसै उनावहाय गोदै जानायखौ थिगैनो दं ना बेटाफोर दङ थिगैनो दे दा आदार मोनजागोन आं जाया नोंखौ एरगोन नोंसोर आंनो फैसा खामायगोन बिदै दैगोन आं जागोन सानफ्रामबो फुङाव दावदैखौ आं फानहैगोनलाय दैफाम सकआव हांसोनि बिदै जानांगौ फानहैगोन आंहा आं नोंसोरनो माइ जाहोगोन नोंसोर आंनो दावदै दैना हो जिउआव फैयाबानो जाबाय आरो आं नोंसोरनो खानस्रि जाहोगोन बेदलाव जाहोगोन ना जाहोगोन नोंसोर आंनो दावदै दैना हो ममिता करलो हांसो माबानि निउ बिजनेस हांसो सयता हांसोजों बिजनेस स्टार्ट खालामनो नागिरदों नामा आंबो चकलेटखौ इसे जानोसै गोबाव जाथारबायमोन आं चकलेट जायैया बांद्राय जायानो आङो आंनि लोगो सासे दंमोन बबिता होननाय बिसोर बिराद गोदै मोजां मोनो बिना जाहोबाय थायोमोन ओमफ्राय बे चकलेट लाबोनानैहाय ओमफ्राय बिसोरो चकलेट बायो ओमफ्राय आंनोबो होयो आरो ओमफ्राय आङो जायालासिनो दोनथुमबाय थायो ओमफ्राय मा जायो मालाबा बिसोर चकलेट जानो गोसोबा बे चकलेटखौनो जाफिनलायबाय बेना गोदै जानो मोजां मोनो आं बांद्राय मोजां मोना चकलेट जानोबो चकलेट आं डायरेक्ट मिल्कखौसो मोजां मोनो इसे बेबो बांद्राय जाया खुसेर बिदै लोंलायनोसै जोंहा गरमथार ना ओंखायनो आं खुसेर बिदै लोंनो मोजां मोनथारो
네 갑가시는 비스라 갭 네. Ơi Raza Phiên phán đường Vậy lùi vậy Mày chụp được lại vậy về hàm mission nào biết bằng lại với cô sinh lại mission đi khác là gì mission này bị cô nó bay nên cái thầy mình chả cái gì này 비상 다 미치고 있는 거야. 비스방 어예 미치나 30,000. 어예 수거 깬 뭐야 50,000. Leng khơi đã đứng ngủ sưng này bay xin mà đừng biết cô vợ mi xin đi phát là nè 50,000 lainnya Pak. Obi pun 4,000 Obi pun 4,000 kusir peret gramishna. Dia obi 3,000 obi pun dah 3,000 bai Honda ya. Honda ni karen bani gramishna. Mana 80,000 udah apa ya Baby bicara lap jadi ni saya thay mana ni Benci ada kaci betanangkan kaci jakan. Jagan tu ada Bisin jakan costa tu. Oh Kaya Tan deo Deh Tentu deh Syukurnya enggak? Oh. Syukurnya Ayo Nak kan siapa yang tak nangsi kan je? Kana na. Kep. Kapa ini? Ada labde. Ini? Hah? Sumna hati. Di sumna ni siapa? Eh. Nah, psikre ya. Ada. Sebenarnya apa nak? Tilai huru tu. Oh, bikun pustu ko hupakagan nama. He, ang mincia mana? Alda lab ko mana? Jadi. Ini. Jangan nak kena sampai ni, nak kena. Ukidung menle siapa bra? Mai dong. Ingkur ko lab sayang mai dong kun lab bay. Ja. Ubu hangu bile karena bu. Nua kubna dan pinangan bisu zakang ba. Kemudian dah. Katun si parang tengro. Pinang bayi pakurung kotor ni. Mana? Bisa pasal kosong macam nunggu siapa? Mana di kok? Mungkin kok. Jadi. Okey. Kau ulang ni dah. Udah kan 산둥 그 새우 타와이 타등. Wah, isi ini kang sini jangan kelabur kan santai menang. 타로 라ben 산네야 조래 아니지. 신초감 담 타다. Siapa? Nak hati kita lah. Tapi siapa yang nak? Ni. Oh, dia uri deh nak ni. Siapa? apa ini kok? Kan kali je. 가리제야 탐페 그자. 탐페 urza sebab. Akan posisi baju kadang. Kuida, menni gai nangan nam store zanai. Cheers. Ya ini kong bai jang ha hang siko yon den ton che. Ini para mau sih? 너무 잘 빌딩하고 친구가 그냥 앞에 디히안의 빌딩 거 जोंना फिसा गग्राया जाबाय ओमफ्रायनो बिसोर बेरायगासिनो ज' उनावहाय मोजां बानायसिगोन गग्राया नै दे होद'
बाजारनिफ्राय सफैनानैहाय डाइरेक्ट राजाजों बाबाजों गग्राखौ बानायबाय हांसोखौ दोननो थाखाय दायो टेम्परारि ओरैनो बानायनानै दोनबाय आरोना न'थिंजायहाय ओमफ्राय उनावहाय मोजाङै बानायनाय जायोब्ला बानायसिगोन आरो जुदि बेयाव थायोब्ला बिसोरो थाथोंसै आरो नायनायनोसै फिसिनानैहाय आंथ' गोदो फिसिफेरनो मोनाखै नायनोसै ओमफ्राय मेन फिसिग्रायाथ' राजाया फिसिसिगोन नायसिगोन बिसोरखौ ओमफ्राय दिनै ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला बिराद गरमबो ओमफ्राय आं दुगैखांनानै दायो दसे रेस्ट लानोसै ब्लगखौ होमबालाय बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नोसै उनावहाय गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनगोन ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय